खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बर' फरायसा आफादफ्रा सनम वांचुकखौ उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबनो नारसिनदों। मिरुजों रायज्लायनो थाखाय बुंनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ समाज सिबियारि आरो सोलोंथाइगिरि सनाम वांचुकखौ गावनि जोबनाय गैयै उखैहाब सोमावसारनायखौ बोखारनो थाखाय खावलायो आरो मिरु हादोरखौ थाबैनो सावरायनो आरो गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव सोलिबाय थानाय सोमावसारनायखौ फोजोबनो खावलायो। क'क्राझाराव खौरां बिजोंजों रायज्लायनानै एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बुङो दि फरायसाफोरनि मोनथायनि थाखाय सोमावसारनाया सोलिगासिनो दंब्लाबो वांचुकनि सावस्रिखौ आरो खैफोदाव खोख्लैनो नाङा। निट आनजादाव बेले-बेजे जानायनि अजद होनानै सोमावसारनायनि बाहागो महरै वांचुकआ 18 साननिफ्रायनो थि नङै उखैहाब सोमावसारबोगासिनो दं। औवारी बिथाङा बुङो दि फरायसा आफादआ गोजोन सुबुंदारारि सोमावसारनायखौ हेफाजाब होयो आरो फोथायो दि वांचुक बिथाङा दैखांनाय जेंनाफोरखौ सरकारा गोथौयै नोजोर होनांगौ। वांचुकआ सोलोंथाइ आरो फरायसाफोरनि मोनथायजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ दैखांगासिनो दं। वांचुकखौ सासे आबहावा मावथि, सोलोंथाइगिरि आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था मोनगिरि होननानै बेखेवनानै औवारीआ बुङो दि बिथाङा सुबुं माहारिनि फारसे गावनि रादाय होनायनि गेजेरजों थारैनो बे सनमानखौ मोनफुंनो हादों। दाबिफोरखौ थार होननानै औवारीआ भारत सरकारखौ सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो आरो सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनो खावलायो। जों सनम वांचुकजीखौ बिथांनि सावस्रिखौ जोथोन लानो आरो उखैहाब सोमावसारनायखौ बोखारनो खावलायो होनना औवारी बिथाङा बुङो दि जों बिथांखौ सुबुं माहारिनि सासे सान्थ्रि महरै जोंनि लोगोआव थानांगौ आरो सोमावसारनायखौ दैदेनलांबाय थानो नांगौ। फारसेथिं दिल्ली गोजौ बिजिरसालिया बे आयदानि गोनांथिखौ नोजोर होनानै 16 जुलाइआव वांचुकनि सावस्रिनि थाखाय मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन खुंफुंनो थाखाय राजि जायो। आर'जलाइयाव मावथि सोद्रोमाफोरनि थाखाय थाबैनो देहा फाहामथाय हेफाजाब होनो खावलायो आरो बिबानगिरिफोरखौ बिथांजों सावरायनो थाखाय खावलायो। बिथांनि गोलाव समनि उखैहाब सोमावसारनायनि थाखाय गोजोनै सोमावसारनायनि मोनथायखौ गोख्रों खालामनानै थाबैनो आखाय होनायनि गोनांथि दं होनना बुङो। नैथि खौराङाव दङ कार्बि आंलं पिकनिक स्पटआव हरखाबै दैमा बोहैनायनि जाहोनाव सा 8 सुबुंफोरा गेजेर बोहैनायाव थाबथादों। आसामनि कार्बि आंलं जिल्लानि लंसकुंटु लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव 16 जुलाइ बृहस्पतिबारखालि मोनसे दैमानि दै थोरफोआव हरखाब गोख्रों दाहारनि जाहोनाव 8 सुबुंफोरा दैमानि गेजेराव थाबथादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला दैमाया हरखाबै बोहैबोदों, जायनि जाहोनाव दैनि बोहैनाया गोख्रैयै बांदों आरो हानजाया गेजेर बाहागोआव थाबथानानै थालांदों। हरखाब बांनायनि जाहोनाव खैफोद गोनां थासारि सोमजिदोंमोन, जायनि थाखाय थाबथानानै थानाय सुबुंफोरनि थाखाय रैखाथियै थांनो गोब्राब जादोंमोन। बे जाथायखौ सेबखांनानै लानाय मोनसे भिडिअ' ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै फैदों, जायनि थाखाय बयबो नोजोर बोनो हादों। बे फुटेजआव दैमानि लेभेलआ बांलांबाय थानायनि जाहोनाव गोख्रै बोहैनाय दैजों बेंखनजानाय सुबुंफोरखौ नुनो मोननाय जादों, जाय दैज्लां बोथोराव दैमायाव थानाय पिकनिक थावनिफोराव दावबायनायजों सोमोन्दो थानाय खैफोदफोरखौ दिन्थियो। गुबैयै गोबां अखा हानाय समाव जेब्ला गोजौथिं दै हगारनाय आरो हरखाब दोहौ सोमजिहोनो हागौ, जेबो खौरां गैयाजासे जानो हागौ। जाथायनि उनाव जायगानि थागिबिफोरा दैज्लां बोथोराव दैमा-दैसा आरो दैबाज्रुमनि साखाथियाव थानाय पिकनिक स्पटफोराव दावबायनाय समाव सांग्रां जानो थाखाय दावबायारिफोरखौ खावलायदों। थामथि खौराङाव दङ आसामनि मन्थ्रि कौशिक रायआ अन्न सेवा अभियाननि सिङाव रेशन कार्ड फोरमान खालामनायनि थाखाय 31 जुलाइनि सम थि खालामदों। आसामनि जाग्रा आदार, रायजोआरि रानसारनाय आरो बायग्रा आयदाफोरनि मन्थ्रि कौशिक रायआ मावख'गिरिफोरखौ 31 जुलाइनि गेजेराव हादोरसायाव सोलिबाय थानाय रेशन कार्ड भेरिफिकेसन हाबाफारिखौ फोजोबनो बिथोन होयो, जाहाथे अन्न सेवा अभियान स्किमनि सिङाव मोननांगौ मुलाम्फा मोनगिरिफोराल' मोननो हायो।
बुधबारखालि गुवाहाटीआव हादोरसा थाखोनि बिफानारि नायबिजिरनाय आरो सावरायमेल खुंनानै राया मावख'गिरिफोरखौ आधार बिथा खालामनानै भेरिफिकेसन आरो KYCखौ बाहायनो खावलायो, जाय मुलाम्फा मोनगिरिफोरा 6 दान एबा बेनिख्रुइ बांसिन सम बेसेन नाङै माइरं मोनाखै बिथांमोनखौ सिनायथिनो हायो। बिथाङा बुङो दि जाय मुलाम्फा मोनगिरिफोरा रेशन कार्ड मोनदोंमोन नाथाय खमैबो 6 दाननिफ्रायनो बेसेन नाङै माइरं मोनाखै, बिथांमोननि केसफोरखौ मोजाङै नायसंनो नांगोन। बे मावफारियानि गेजेरजों थारैनो गोनांथि जानाय नखरफोरनि थाखाय रेशन कार्ड मोननो आरो पाब्लिक डिस्ट्रिबिउसन खान्थिनि सिङाव सुबिदाफोरखौ मोनफुंनो खाबु होगोन। मन्थ्रि बिथाङा गोब्राब बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोर आरो गुबुन मोननांगौ थाखोनि सुबुंफोरनो रेशन कार्ड होनायनि थांखिखौबो थि खालामदों आरो मावख'गिरिफोरखौ बेफोरखौ मोनफुंनो थाखाय खोथा आरो मावसोमनानै खामानि मावनो खावलायो। हादोरसाया आगस्त दाननिफ्राय दालि आरो सिनि राननायखौ जागायफिननो थाखाय थियारि जानायलाय राया मावख'गिरिफोरखौ बे हाबाफारिखौ जेबो गोरोन्थि गैयाजासे मावफुंनो थाखाय गासैबो गोनां साखाफारा जानायखौ फोजोबनो खावलायो। ब्रैथि खौराङाव दङ कर्नाटकनि डक्टरखौ बिसिया बुथारो, फिसाज्लाखौबो सिखाजों सुयो। 45 बोसोर बैसोनि डाक्टार किरण हनानबरखौ बुधबारखालि कर्नाटकनि धारवाड़आव थानाय गावनि एपार्टमेन्टनि सिङाव बुथारदों। बिथांनि बिसि प्रियंकाया बिथांखौ बुथारदोंमोन आरो गावनि 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौबो देगारजों सुनानै होदों। नसुंसेनि सुबुंफोरा खौरां होनायनि उनाव हुबली धारवाड़ पुलिसआ फ्लेटआव हाबदों। बिथांमोनहा मोनसे गिख्रंथाव नुथायखौ नुदोंमोन जेराव खथाफोराव थै गोसारना दंमोन, जेराव डक्टरा थैनानै दंमोन। बिसि फिसायनि 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गोब्राबै सिखाजों जोखोम जानाय हालोदाव मोननाय जादों। हुबली धारवाड़नि पुलिस कमिशनार एन शशिकुमारआ नुदोंमोन दि गथ'आ हां लागासिनो दंमोन आरो बिखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव लांनाय जायो। एपार्टमेन्टनि मोनसे भिडिअ'आव प्रियंकाखौ बिसनायाव उन्दुनानै गावनि मबाइलखौ स्क्रल खालामनाय नुनो मोननाय जादों। बियो गावनि मबाइलखौ लासै-लासै बाहायगासिनो दंमोन जेब्ला बिनि फिसाय आरो जोखोम जानाय फिसाज्लाया खाथियावनो थैनि बानायाव गब'ना दंमोन। डक्टर किरणआ चिरायु देहा फाहामसालियाव एनेस्थेटिस्ट महरै खामानि मावदोंमोन। नखरा भवन गोजौ फरायसालिनि मोखाङाव थानाय 6थि थालानि एपार्टमेन्टआव थायोमोन आरो बाय बाहागिफोरा बिसोरखौ गले-गले नायनो थाङोमोन। मंगलबारनि हर आरो बुधबारनि फुंआव बाहागिफोरा किरणखौ फन खालामनो नाजादोंमोन। प्रियंकाया फनखौ फिननाय होनानै बुंदोंमोन दि गिबियाव बिनि फिसायआ जिरायगासिनो दंमोन आरो उनाव बियो डिउटियाव ओंखारलांदोंमोन। नसुंसेनि सुबुंफोराबो साननि समाव नखरजों सोमोन्दो लाखिनो नाजायो। प्रियंकाया बिसोरनो खोन्थादोंमोन दि बियो न'आव हारसिंनो दंमोन आरो बिनि फिसायआ बायजोआव थांदोंमोन। जेब्ला नखरनि सोद्रोमाफोरा जोबनायाव बुधबारनि बेलासियाव फ्लेटआव थाङो, अब्ला बिथांमोनहा बे दुखुनांथाव जाथायखौ मिथिनो मोनो। जेब्ला बिसोर सिङाव हाबदोंमोन अब्ला प्रियंकाया गावनि मबाइलजों बिसनायाव उन्दुना दंमोन। पुलिसआ मिथिहोयो दि जाथाय जानाय समाव फ्लेटनि सिङाव फिसाय, बिसि आरो गथ'आल' दंमोन। सोरबा बायजोनि सुबुङा न'आव हाबदोंमोन होनना जेबो फोरमान गैया। पुलिसआ बुथारनायनि केस रेजिस्टार खालामनानै गुवारै नायबिजिरगासिनो दं। जाथायनि थार फारिखौ मिथिनो थाखाय बिसिया खालामनाय फन कलफोरखौ नायगासिनो दं। 5थि खौराङाव दङ सासे सुबुङा आइजोफोरनि आन्डारगारमेन्टफोरखौ खावना अखानायै बेखौ दोनफैफिननाय जाथाय। आसामनि सासे 23 बोसोर बैसोनि लाइमोना बेंगलुरुनि गंसे थाग्रा बिल्डिंनिफ्राय आइजोफोरनि आन्डारगारमेन्टफोरखौ खावनायाव हमजादों। जेब्ला सानै आइजोआ गावसोरनि आन्डारगारमेन्टफोरखौ फोराननानै दोनोमोन। सोमोनांथाव बाथ्राया बेनो दि खावनाय जिखौ उननि सानाव दोनफैफिननानै गुबुन मोनसे गोदानखौ लाना थाङोमोन। सानैबो आइजोआ थिरांथा लानानै बिसोरनि आन्डारगारमेन्टफोरखौ सोर खावगासिनो दं बेखौ हमनो थाखाय मोनसे सीसीटीवी केमेरा दोनदोंमोन। सीसीटीवी केमेरायाव सासे सुबुंखौ उखुमाव गाखोनानै आगोलाव खावनाय आन्डारगारमेन्टफोरखौ दोननानै गोदानखौ लाना खारलांनाय नुनो मोन्दोंमोन। बेनि उनाव बिथांमोनहा जाथायखौ पुलिसनो लानानै थाङो आरो सिखावखौ संदाननानै हमनो हायो। अजद होनाय बादिब्ला आसामनि थागिबि आब्दुल हुसेन मुंनि दायनिगिरिया खावनायनि सिगां गाननाय जि-जोमफोरजों आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो हिन्जावफोरनि आखु दिन्थिदोंमोन। 6थि खौराङाव दङ गाजियाबादनि सासे सुबुङा फालांगिरि बिफाखौ 150 कौटिनि बांसिन सम्पथिनि थाखाय बुथारदों।
उत्तर प्रदेशनि गाजियाबादआव बुधबारनि मोनायाव सम्पतिनि दान्थे बिदान्थेखौ लानानै जानाय दुंहाव दान्थे बिदान्थेनि समाव सासे 32 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिफाखौ गुलि गावनानै बुथारो। गुलि गावनायनि उनावनो दायनिगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। बे जाथाया मदिनगर पुलिस थानानि सिङाव थानाय बुराना गामियाव जादों। थैनाय सुबुंखौ 52 बोसोर बैसोनि हरियम चौधुरी होननानै सिनायथिनाय जादों, जाय सासे मुंदांखा फालांगिरि जायनि आखायाव 150 कौटि रांसोनि सम्पति दं। हरियमआ दिल्ली मेरठ लामायाव 75 बिघासो हा आरो मोनसे फालांगियारि हाथाइ दंमोन। बे न'आव बियो गावनि बिसि अनिता आरो सानै फिसाज्लाफोर निखिल आरो निशुजों थायोमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला निखिलआ BBA ग्रेजुवेटमोन आरो बियो जौ लोंनायनि हुदा दंमोन। बियो गावनि बिफाजों गले गले नांज्लायबाय थायोमोन, नखरनि सम्पतिखौ गावनि मुङाव गथायनो दाबि खालामोमोन। निखिलआ बुधबारनि मोनायाव जौ लोंनानै न'आव फैफिनदोंमोन। जेब्ला बिनि बिफाया जौ लोंनायनि सायाव हेंथा होदोंमोन, अब्ला बे नांज्लायनाया सम्पतिनि सायाव नांज्लायनायाव बाङो। बेनि उनाव निखिलआ आयेन बेरेखा पिस्तल दिहुनो आरो बिफाखौ गुलि गावहरो। हरियमनाव 4 गुलि नांदोंमोन, जेराव 2 मोखाङाव, मोनसे बिखायाव आरो मोनसे जानजिनि गाहायाव जोखोम जादों। नखरनि सोद्रोमाफोर आरो नसुंसेनि सुबुंफोरा बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लानानै थाङो, जेराव डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होननानै फोसावो। बेनि सिगां हरियमआ सोलिबाय थानाय दावराव-दावसिखौ सुस्रांनो थाखाय 25 बिघासो हा आरो गोबां गलाफोरखौ निखिलनो गथायदोंमोन। बेनि गेजेरावबो बियो नखरनि धोन सम्पतिनि गोबां बाहागोखौ दाबि खालामबाय थायोमोन। निखिलआ हिंसानि राहा लानाया बियो गिबि खेब नङा। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 2018 मायथाइयाव गावनि फंबाय निशुखौ बुथारनो नाजानानै गुलि गावदोंमोन, नाथाय निशुआ बासिदोंमोन। एसिस्टेन्ट कमिशनार अफ पुलिस भास्कर वर्माया बिथाङा बुङो दि दायनिगिरिखौ नागिरनो थाखाय गोबां पुलिस हानजाफोर दाफुंनाय जादों। दायनिगिरिया खारखोमानानै दं आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीनि लाल गणेशआव हा गिसिखानायनि समाव अन्थाइया न'आव गोग्लैयो। 15 जुलाइ बुधबारखालि मोनाबिलि समाव बिष्णुराभा लामानि लालदलबखरायाव गंसे न'आव मोनसे गिदिर अन्थाइ गोग्लैदों। बे जाथाया रतन दासनि न'आव मोनाबिलिनि 7:15 रिंगासो समाव जायो, जेब्ला सम्पतिनि उनथिं हाजो सेरनिफ्राय मोनसे अन्थाइ गोग्लैना न'नि उनथिं गोग्लैयो आरो बाथरुमआ आबुङै सिलिंखार जायो। बे गोहोमाव मोनसे खथायाव इन्जुरनि गोबां दरार गोग्लैदों। बै समाव न'नि बिगोमा, बिसि, फिसाजो आरो फिसाज्लाया दंमोन। फिसाजोआ गोहोमनि बिन्दोनि साखाथियाव गसंना दंमोन, जखम जानायनिफ्राय एसेयावनो बारग'नो हायो। जाथाय जानायनि उनावनो जायगानि सार्कोल मावख'नि मावख'गिरिफोरा जाथाय जानाय जायगायाव थांनानै जायगायावनो नायबिजिरो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।